नै गाइस सारायसर बिलावहाय ओमफ्राय माबायदि हालो जानानै दङ नायलाय लोंनानै बिदिखौ दोनलै सोरबा ओमफ्राय देख्रुला जोब्बाय नै थ' हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल गाइस रायजोफोर आरो नोंथां बयखौबो बे दिनैनि आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहोनो थाबावबाय ओमफ्राय आं दा दंफैयो जाहैबाय सारायसर बिलोआव दङ आरो बे जाहैबाय देरबिलनि फंबाय सारायसर बिलावहाय आं दंफैयो गाइसमोन ओमफ्राय दा नायनो हागोन नोंथांमोना नै बरिया गुवार ओमफ्राय नै बहुत बरिया आरोना जायगाया गुवार ओमफ्राय दा आं नोंथांमोननो माबा मोनसे देखायनो नागिरदों आरो सारायसरावहाय माबायदि माने जानानै लोंनानै माबायदि लोंनानै बियारफोर लोंनानै माबायदि माने दिंग्रि बायदिसिना देख्रुनानै गालांजोबदों आरोना ओमफ्राय नैबे माबाया नुदोंना नोंथांमोना बेवहाय नैबाव दंमोन आरोना नै गोमोरबाय नैबावहाय उरखावगोरा श्रीजुत उरखावगोरा ब्रह्म माने बिनि कनस्ट्राक्सन माबा नुयो मा होनोमोनलाय बेखौ खाम्फामोन आरोना बे ओमफ्राय बेखौहाय दा सोर मानसिया बुफायनानै गालांखो जों मिथिया आरोना नुसननानै जों बेखौ थिखोनानै दोनबाय ओमफ्राय नैबे बुस्थुआ माने बियो ओरै बेलथायनायसोमोन आरोना ओमफ्राय मा खालामदों नोंथांमोना जिखुनु बिदि लोंलाबायोबा नोंथांमोना बेबायदि देख्रुनानै दोननाङा आरोना नायलाय माबायदि देख्रुदों नोंथांमोना नुनो हागोन आरो नालाय माबायदि देख्रुदों माने बेबायदि देख्रुनानै दोनो आरोना माने लोंनानै दलद दोननांगौ आरोना लोंबाबो माने एसे साबधानै माने नै गाइस सारायसर बिलावहाय ओमफ्राय माबायदि हालो जानानै दङ नायलाय लोंनानै बिदिखौ दोनलै सोरबा ओमफ्राय देख्रुला जोब्बाय नै ओमफ्राय नैबावहाय नैबे माबा कनस्ट्राक्सन माबा सासे बेयाव नाम दंमोन दा नुगोन नोंथांमोना जों थिखोनो बेखौहाय बेखौ सोर फाग्लाफ्रा लोंनानै ओमफ्राय नै माबाखौनो जोफायनानै गालांबाय माथो बोखारजोब्बाय नै सेस फुटबल मिनिस्टार मा नामथाय बियो हेन्दलुम एन्ड मानिमोनथाय अ मिस्टार उरखावग्रानिसो बे उरखावग्रा ब्रह्मनिसोमोन सारायसर बिलनि बे माबामोन आरोखि नायलाय बेखौ सोर बर'फ्राथ' बेखौ बुफायाखै बे हारसाफ्रासो बुफायनाय जानो हागौ बियो सेस बे लोंनानै बिदि खालामलै अननाय नायलाय मा हालो जाना दोखो